हेलो लोगोफोर बरायबाय चेनेलाव फिन खनसेबाव आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दङ। दा बिग आपडेट लाबोदों बेनो जाबाय दिनैनि एग्जाम प्लास नेक्स्ट लेभेल 29 जुन एग्जामनि सिलेबासखौ जोङो नायगोन। एडमिट डाबल मोनदों, खायसे रिजेक्ट जादों आरो डाबल मोनदोंबा एग्जाम सेन्टार डाबलबा मा खालामनांगौ बिनि अपसन दङ। एनसिएसबि माब्रै सिलेक्सन खालामगोन बे साख्रियाव ग्रेड 3 आव बिनि सायाव सावरायगोन। जाय नोंथांमोना बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला, जेब्लायबो साख्रिनि लेटेस्ट आपडेट तो नोंथांमोना मोनबाय थानो हागोन। स' दायो जोङो डाइरेक्ट फैबाय CSB नि अफिसियेल साइटआव। बेनिफ्राय जायफ्रा दासिमबो एडमिट मोनाखै लास्ट अपसन कन्टेक्ट आस होननाय दङ, टेक्निकेलि सापर्ट लानो हागोन। कल नाम्बार दङ, बेयाव कल खालामना हर, एबा मेल दङ, मेलाव एप्लिकेसन लिरनानै नोंथांमोना एडमिटखौ मोननो हागोन। 10टानिफ्राय बेलासिनि 5टासिम टाइमाव दङ। बे गेजेराव नोंथांमोना CSB आव रायलायहरबानो जाबाय। रिकुवेस्ट खालाम जाहाथे टेक्निकेलि इसु जादों जानांगौ नोंथांमोना मोननाय चान्सआ थायो आरो। स' दायो एडमिटआ होबाय। टेक्निकेला दिनै एग्जाम दङ, बयनिसिमबो अल द बेस्ट थाबाय। आरो नन टेक्निकेल नेक्स्ट 29 जुनाव बेयाव क्लिक हियराव डाउनलडाव क्लिक खालामनाय लोगो लोगो एडमिट नोंथांमोना लिंकआ गेवगोन आरो। दा एडमिटआ होगासिनो दङ, नोंथांमोना ओरै खालाम, खायसे नाम टाइटेला चेन्ज जायो, माने टाइपिं मिस्टेक जायोथ' एसे चेन्ज खालामनानै नोंथांमोना नाय। जेरै वाइफ्राव आइ थालाबायो, एड्स गैयाबा एड्स दङ, बेबायदि टाइपनि जायो आरो। अके, थ' मोजां नोंथांमोना नाय। दा एग्जाम्पल जोङो जायखिजाया नामजों जों एडमिटखौ मोननो हायो, जेबो बेयाव प्राइभासि गैया। एग्जाम्पल जों बेयाव नायनोसै, जास्ट लिरबाय आङो दंना गैया, लाउदं लिरबाय आं। अके, देन सार्च खालामबाय। देन सार्च खालामनाय लोगो लोगो बेयाव नट फाउन्ड जागोन। अके, माने बेना गैया आरो। खायसे नामा मिस्टेक जायो, बेयावबो माने मोननो हाया। जास्ट एग्जाम्पल जों लिरबावबाय, नोंथांमोना जायखिजाया नामजों एडमिटखौ नायनो हायो, सार्च खालामबाय, बेयाव जों मोनासै, माने बेयाव खायसे स्पेलिंआ मिस्टेक जायो नालाय। आरो जों लिरबावबाय रसमा, जा जों सार्च खालामबाय थ' बेयावबो गैया होननाय। दा जिखुनु जों एग्जाम्पल मोनसे लिरनोसै, अनजालि लिरबाय। अके, कमन नामखौ जों जास्ट टाइपिं खालामबाय अनजालि। दा बेयाव सार्च खालामबा रावबो अनजालि एचएस लेभेलाव एप्लाइ खालामाखै। अके, फिन कनसेप्टआव जों लिरबावसै, जास्ट कमन नेम, बेनो जाबाय जों सना लिरनोसै। अके, देन सना बेयाव लिरबाय, देन जों सार्च खालामबाय। देन सार्च खालामनाय लोगो लोगो सनाया सोर दं बेयाव ओंखारबोगोन, जिखुनु जाया नै। दा फाइनालि सना ब्रह्म ओंखारबाय, देन सना पाटवा ओंखारबाय, गोबां रोखोमनि ओंखारबाय। दा जों मोनसे मोनबायनाय सनाब मोसाहारि, थ' एक्सुवेलि बे जानांगौ सना जानांगौगोन। दा जिखुनु जाया बेबादि टाइपिंआ एसे मिस्टेक जायोथ' बेखायनो आं बुंनाय बादि एसे टाइटेलखौ नामखौ चेन्ज खालामनानै नाय। आरो बेस्ट अपसन CSB आव फन खालाम, नोंथांमोना सोंबानो जाबाय डिटेल्सखौ हरनानै। दा बेखिनि दानि जों अफिसियेल नटिसखौ नायनोसै, बे पस्टआ बेसेबां दङ। दा दाखालिसो 569 नि गेजेराव जोंहा ग्रेड 3 हाई सेकेन्डारि लेभेला पस्टआ दङमोन, बेनो जाबाय 104 नै। अके, डिपार्टमेन्टआ गासै मोनथाम दङ, एग्रिकालचार, फरेस्ट, I&PR दङ। गासै पस्टआ बेयाव 9था दङ। अके, 104 भेकेन्सिस। बिनि एग्जामा 29 जुनाव जागोन। बे जाबाय जोंहा एप्रिल दानाव अनलाइन एप्लाइ खालामनाय, आन्दायनाङा। आरो बिनि अनगायैबो जोंहा आरोबाव 372 पस्टनि आन्दारावनो हाई सेकेन्डारि लेभेलनि पस्ट दंमोन। अफलाइन IPO दाननाया जों बेखौबो नायगोन। दा मोनसे बाथ्रा, सिगांनि IPO दानाय बेनिफ्राय दानि अनलाइन खालामनाय टटेल पस्टआ HS केटेगरियाव 272 दङ। अके, देन सिलेबासा नोंथांमोना फार्स्टआव एग्जाम, बेनिफ्राय बाइबा टेस्ट दं नालाय। एग्जामा 80 नाम्बार जागोन, बेनिफ्राय बाइबा टेस्टआ 20। जिके थागोन, बेनिफ्राय जिकेआ आरोबाव BTC नलेज थानांगोन, आसामनि थानांगोन, लजिकेल रिजनिं दङ, एप्टिट्युड दङ, बेनिफ्राय मेथ्स दङ। थ' 80 नाम्बारनि आनजाद लागोन। एग्जाम पास जाबासो नोंथांमोनखौ बाइबा टेस्टआव लांगोन। दानिया काट अफआ पस्ट वाइज थांगोन ना अभारअल थांगोन, बेसो साननांगौ बाथ्रा। दा बिनि सायाव नेक्स्टआव मा आपडेट फैयो मोन्थिसिगोन। दानिया काट अफ एनालाइज खालामबा 60+ थांगोन, खारन बेयाव पस्टआ जोबोर खम आरो डिग्रि पासआबो इलिजिबल जायो, माने डिग्रि पासआबो बेयाव साख्रि मोनगोनथ'। स' बेखायनो 60+ थांनाय चान्सआ दंखायो ST खथायाव। एन्ड बेनिफ्राय आनरिजार्भआव 70 गाहाम थांनाय चान्सआ दङ। स' बेयाव साननो हागौ काटअफआ माने एसेबां गोजौ होनोबा, दा बेयाव बाथ्राया ओरैबायदि 50,000नि खाथियाव स्टुडेन्टसा एग्जाम होगोन। अके, दा बेखायनो कम्पिटिसना हाई जागोन, मानोना डिग्रि पासआबो इलिजिबलखा नालाय आरो साख्रि मोनखायो। मिनिमामासो माने हाई सेकेन्डारि लेभेल आरो। अके, दा बे एग्जामा 29 जुनाव जागोन, अफलाइन जागोन, बर'जों पेपार थागोन। बेनिफ्राय जायखिजाया एग्जाम सेन्टाराव जिरायनो हागोन। एडमिट गांथाम गांब्रै मोननाया जायखिजाया सेन्टाराव माने मोनसेल' एग्जाम नोंथांमोना होनो मोनो आरो। अके, थांनाय बारावबो बेबादि सिस्टेमाव लानाय जादों। दानिया 372 पस्टआव मा दङमोन जों बेखौबो नायगोन, मानोना बे एग्जामा जमा कम्बाइन एग्जाम जानो थांगासिनो दङ।
बे जाबाय जोंहा IPO दानाय 4 नभेम्बराव जादोंमोन 2024 आव बिनि गेजेराव खायसे डिग्री दंमोन खायसे HS दंमोन दा HS लेभेल बा हेल्थआव दङ 3 नम्बराव नोंथांमोना मोनदों जेरै हमना ला नन मेडिकेल एटेन्डेन्ट दङ सार्भिलेन्स वर्कार दङ बेनिफ्राय बेसिक हेल्थ वर्कार दङ देन बेनिफ्राय गाहायाव फैनाय लोगो लोगो फिल्ड वर्कार दङ सयल कनजारभेशनाव 33 पोस्ट दङ देन नेक्स्टआव फैयोबा जों फरेस्टआव मोनदों गेमाव दङ जोंहा 12 मोनदों दा बेफोरबादि HS केटेगरिनि एग्जामा 29 जुनाव जाफासिगोन दा बेखायनो टटेल पोस्टआ 272 जायो आरो लोगोसे जों मोनदों नै नोंथांमोना गोबां रोखोमनि गाहायथिंबो दङ इरिगेशनाव सेक्सन एसिस्टेन्ट 55 पोस्ट दङ दा बेनो हाइस्ट पोस्ट आरो HS लेभेलाव दा बेनो जाबाय दिनैनि थाखाय लेटेस्ट आपडेट एडमिन मोनिफ्रा आं बुंनाय बादि CSB आव कल खालाम बा नोंथांमोना एप्लिकेसन हो अब्ला मोननाय चान्सआ दङ